बर' हारिनि थाखाय आरोबाव गुबुन मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां लाबोनो हादों धेमाजि जिल्लानि माखासे गेलेगिरि लाइमोन बिथांमोना। बिहार हादोरसानि चाप्रायाव खुंजानाय सेथि हादरारि आइनबल चेम्पियनशिप 2023 आव जोबथा बादायलायनायाव अमित गयारीनि केप्टेनशिपआव आसाम हादोरसा आइनबल हानजाया मेघालय हादोरसा हानजाखौ 325 आरो 305 स्करनि फारागथियाव फेजेननानै देरहासार जादोंमोन। सेथि U17 इन्टारस्टेट हादरारि आइनबल चेम्पियनशिप 2023 आव आसाम हानजानि जानानै गेलेहैनाय धेमाजि जिल्लानि गेलेगिरिफोरा गोबां रंजा खुसिजों दिनै ट्रेनजों गावनि न'फारसे सौफैफिनबाय। बे बादायलायनायाव धेमाजि जिल्लानि आइनबल एसोसिएशननिफ्रायबो आसामनि जानानै गासै 12 सा गोख्रों गेलेगिरिफोरा गेलेनायाव बाहागो लाहैदोंमोन। मख'नांगोन दि बे बादायलायनायाव गासै मोन 8 था हादोरसानि गेलेगिरि हानजाया बाहागो लादोंमोनब्लाबो जोबथा बादायलायनायसिम आसाम हादोरसानि गोख्रों नाजानायजों हानजाया देरहासार जानानै देरहासार बान्थाखौ आजावनो हायो। बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नायनि फै। खुलुमबाय, गासैबो निउसनिफ्राय साबायखर जासिहरनाय जाबाय जोंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय। जोङो बेनिफ्राय 30 ओंखारलांदोंमोन गुवाहाटीयाव सानथाम प्रेक्टिस खालामनानै बिहाराव आन्डार 17 बिहार एसोसिएशनआव पार्टिसिपेट खालामनायाव जोङो बादायनो थांनाय जादोंमोन। बेयाव जोङो आसाम टीम जानानै आन्डार 17 नि टीम जानानै जोङो देरहासार जाबोनो हादों। जों बेयाव सेमिफाइनालाव वेस्ट बेंगलजों देरहासार जानानै फाइनालाव देरहासार जानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो। फाइनालाव मेघालयाजों देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हादों आरो। जोङो 8टा स्टेटजों गेलेनो मोनदों। दायो जाहैबाय ओजाय दिल्ली जाबाय, दिल्ली, राजस्थान, बिदिनो MP, UP गासैखौबो देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हानाय जादों आरो। थांफैनि बाथ्रायाथ' जाहैबाय जोंनि गेमाबो एसे गोदान नालाय बेयावबो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै एसे सारमोनाबो लानाय जादों, सारमोनाबो हेल्प खालामनाय जादों। बेनि गेजेराव जोंनिबो एसेनिबो एसे मिलायनानै थांनो गोनां जादों आरो। एसेबांखिनि जों मोनाखै नांगौ बायदि, बेखिनियानो आरो। सरकारनिसिम जों खावलायनो सानो जे जों नेसनेलबो गेलेखांबाय खेबथाम, बेनि गेजेराव जों एफा माबा मोनाखै, खिन्थु होमबाबो दा एबार फार्स्ट टाइम आन्डार 17 बानायदो। बेनि गेजेराव जों उन्दै गथ'फोरखौ लांनो नाजागोन आरो जों सानो गासिबो गिदिर गोलावफोरनिफ्राय सरकारनिफ्राय जोङो हेल्प मोनगोनखौ सानो आरो, जोंखौ नायगोनखौ जों सानो आरो। आन्डार 17 जुनियर नेसनेल गेलेनानै जों गोसोखौ गोजोननाय मोन्दों। जोंनि सिमेन्ट सापरि हान्जानिफ्राय 12 जन जेरैहाय जोंखौ बाहागो लानाय जादों आरो। सिमेन्ट सापरि ना धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै? धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै। इयुनाव माबायदि नोंहा थांखि बे गेमखौ लानानै आरो नोंथांमोननि बे टिमखौ लानानै माबायदि आसा दङ इयुनाव? गोजौसिम जौगालांनो आसा दङ। बेयाव नोंथांनो बे ओनसोलनि माबाफोर मददफोर नांगोन नामा? गिदिर गोलावफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ नांगौ आरो।